Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बे गोदान भिडिअ'नो गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आ इन्ट्रेस्ट मोनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौहाय नायलांबाय थादो आरोना दिनैहाय माने बोग्रि जानो नागिरदों आरोना आङो स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरोना बोग्रि जानायखौनो फार्स्ट टाइम देग्लाय बोसोरनि बोग्रि फार्स्ट टाइम जागोन आरोना स' बेखायनो भिडिअ'खौहाय नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ'खौ खालामनाय जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअ'खौ नायबाय थादोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना स' दायो बोग्रि जानो नागिरदोंलाय रे हारसिंनो न'आव दंना ओमफ्राय नै आङो फानलुबो लाखाबाय आरोना फानलु सुनोसै ओमफ्राय बोग्रिखौबो सुनानै लानोसै आरोना ओमफ्राय जानोसै आरो गोथाव दुन्दियाजोंहाय बेखायनो भिडिअ'खौ खालामलांसै होननानै आं भिडिअ'खौहाय जागायजेननाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअ'खौहाय दायो माने नै फानलु लाबाय ओमफ्राय नै दुन्दिया न'नि लकेल न'नि गायनाय आरोना बेखौ लाखाबाय आरोना ओमफ्राय सुना लाग्रोनोसै आरोना बोग्रिया इयाव दङ गोमोनखा फार्स्टआवनो दायो नै बोग्रिफोरखौ माने पुरा सुनानै लाग्रोनोसै आरोना बिनि उनाव लोगो हमसिगोन दायो नै बोग्रिखौ दुन्दिया फानलु सुना लाखाजोब्बाय आरोना बरियाके दुन्दियाबो न'नियानो लकेल न'आवनो गायदों आरोना जोब्बाय आरोना दायो नै बरिया सुना लाबाय आरोना दायो जानोसै जोङो जागोन बेखौ दायो नै दुन्दिया लाबाय आरोना दुन्दियाखौ सेफ्लेना लाग्रोनोसै आरो जागोन लाब्रा Dia nomor saudara nak? No? Boriya. Dayo फानलुखौबो सेफ्लेना लाखांबाय आरोना सेफ्लेनानै लाबाय ओमफ्राय दायो स्टार्ट जानोसै जादो दे फार्स्ट टाइम बे बोसोराव माने बोग्रि एबारसो जादों आरोना फार्स्ट जाग्रोदों आरोना मोनथ'वाखैना बांसिन मोनाखै गोखैबा आरोना बोग्रिया boriya हाथाय खैयियावनो गोमोन गोमोनखौ जाना लाग्रोनोसै बियो गोमोन गोमोन खाखाय माने देना जायासै आरोना देना जाबाबो बिराद गोथाव जायो आरोना गोथां गोथांबाथाय देना जायो जों नै बेबायदि टाइपनिखौ गोथां गोथांखौ देना जायो आरोना Halo ada yang di sana. Ada. Ada mana?
Enak. Aduh ada. Ini lu bisa kapan buat lokal nak kan buat lokal pan buat ada beri aku saja. Untung deh. Ada beri kalau sebab. Soalnya lagi apa? Sợ sân trường bực mình cực. Lu kayak apa? Lu keluar ya? Kalau keluar na. Dia nak jangan keluar gerang-gerang. Mà bọc em mình cứ mình cả hai đi làm cái này na cái nhớ đi làm giải cái này mà bạn nào sợ qua đi làm này lọc tao thành được dùng giặc bơ đa sữa đau rồi cứ đi bạn bao xin ông cũng giang rồi Punan impus sudah ikut hobi gudi bari ini impus ina gue tahu banget gimana dah beda online aja halus banget nih gedang-gedang lo tabayar nah itu teman hari kibina gue jangan hari kibina ini Thank you so much जायफोर आंनि दिनैनि बे ससे भिडिअखौहाय नायबाय माने बोग्रि जानायनि भिडिअखौहाय मा खालामगोन जानानै ओरैनो दसे सानबाय बोग्रि जानाय भिडिअखौनो लाना होनोसै होननानै मानो होनबा दायोथ' बोग्रिनि बोथोर नालाय बोग्रिखौनो जानाय भिडिअ लाबोनोसै होनना साननानै भिडिअखौहाय खालामब्रबनाय जाबाय आरोना स' माबायदि मोनखो आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामदो आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानहै नायदोंब्ला नोंथांमोनाबो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो जायफोरा साबस्क्राइब खालामनानै लायाखै माबोरै मोनगोन दिनैनि बोग्रि जानाय भिडिअखौ ओरैबायदि माने आलु जोब्बाय आरोना आलु फानलुआबो न'निनो लकेल दुन्दियाबो लकेल बोग्रियाबो लकेल आरोना दिनै फुरा लकेल जादों आरोना जोङो ओरैबायदि आलु खायो ओरैबायदि माबाखायो आरोना फानलुआ थ' जाबाय जानानै आलुनानै हालानो खोमा ओमफ्राय इथिंबो अरना लानानै दानियाबो ओंखामा मादों जायसै दा गय जानानै होबाय आरोना गय जानायाबो हाथाया खैजोबखादों ओमफ्राय हाथाय खैगानायनि थाखाय जोङो गयखौहाय जानानै होदों आरोना ओमफ्राय दायो गय जागासिनो आरोना स' बिदिब्ला थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ नोंथांमोनखौ बिदिनो आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना